বিশেষ করে সানানি খেলায় তিনি হাই জড়াবো তিনি হাই তংথক সালনি জড়াবো সানানি খেলায় চিনি সমাজ ব্যবস্থা আগে যেমন ক্রাক দমনে চিনি আবো তাবো কিসা কিসা অবদলিত থাঙি দङ जों जेता চিনি রাজ আমাল যে সমাজ ব্যবস্থা দমনে जों আবনি থেকে কিসা কিসা বিশু দङ দङ তাওনি হমলা जों তাবো চিনি হাও কালচার মিক্স এবং চিনি তাবো আধুনিক চিনি ससियेल मिडिया जुगाव जों गोबांबार नुगुनाय जों चिनि कालचारनो रमैनारनानै चिनि तमुंनो रमैनारनानै अमा किसा किसा द्रोग द्रोग जों माने अबदलित माने जों गोसारि थांबोनाय नुगै दङ अ जागा चिनि क्लाब दंनाय चिनि ससियेल चिनि सिकला रक जों अ जागा क्राक खाबासै मान्या गांगे जों चिनि मननारगै मान्या मुंनाय जों साइमनो चिनि दफानि चिनि सिमिकिया যে কোনো জাতিনি ন যতনি ব্যাকবোন একে বিস্মা একে মেরুদণ্ড হন্দাক নাই যে শিকলা সমাজ যে দফানি শিকলা সমাজ ফুইদং নাই যে শিকলা যে দফানি শিকলা সমাজ রক চিনি কাহানি দিকে থাঙ্গিয়া যে দফানি শিকলা সমাজ রক অন্য দিকে থাঙ্গাই আ দফা কোনোদিনও গাইমেন না আ জায়গাও চিনি শিকলা সমাজ সেই শিকলা সমাজ जों माने बिनि कर्तव्य बिनि उद्लिक्त खालामति फैनानै गांगे चिनि महाय बुसा बुसा संगठन दंना नांनाय जेमन चिनि क्लाब दंना नांनाय सामाजिक संस्था दंना नांनाय एनजिओ दंना नांनाय अमाय गोबां बा अर्गानाइजेशन दंना नांनाय स्टुडेन्ट ग्रुप दंना नांनाय आ जागातै थेके जों चिनि समाज व्यवस्था चिनि सिकला रत्न जों दिसाइति मेन गांगे जों चिनि सिमिगे अमाय चिनि माने तामहनानै जे दफानि सिकला रक रेंगे आबो थांनाय जों दिनै नुगै दङ चिनि सिकला रक गोलै थांनाय आ जेनेरेशनाव जों माने गेप होनजावो तिफाय फैनानै जों मा चाइटकनाय आबो निनि आनै चिनि जतनिनि कर्तव्य जे सिकला बरफनि केबो बुटा केबो बुफायो केबो बुफा केबो बुखारा केबो बुबासै केबो बिबि केबो बिनि बाहनो जों खिजाबै जों बनो आबो फैनाय जों दलागै मा थांनाय जों दिनै अ जागा सिकला खरकसा हामियानै थाङो दगा मा आनि कुनो क्लाया आनि रिलेटिभ क्लाया आनि काकानि मुसाबुया आबा आइके जों नाहारि दङ गेंगे आनि फुरुबो बनो हागला दिनै फुरुबो बनो हाया आबा केनो सिनो अबदलि दङनाय जों द्रोग द्रोग गोजाल थानाय आं अमनो सानन मुजुंगो दिनै हाय दंथक सालो जों दिनै दंथक लांनाय हायाबा थुं दंथक लांनाय हंपानो जों तमुं हादेनो या करे गाहामनो फैनाय दंथक लांनाय जों माने हामिया चायानो न्यायबो दंथकै मानो आं अ जागा दिनै बिसास खालाय अ क्लाबनो अतिथि हायबो आं गायसा कक सानन मुजुंगा दिनै आं आबन सकांगो वाइसा साइकेल खाना मोचिनि तिब्रासानि क्लाब हयतो आं सामोनि जायफानो मोनो आं बुखाव फाया हानि बागै सानन मुजुंगा आं साका सानाय कारण जों नुगै दङ जों दिनै आस्टबल क्लाबनि आस्टबल माठनि बुमुं सोलायमानि नुखांगे जों जलिउ चिनि आगिनि राजाना आमानि चिनि माठ आस्टबल ताङै दिनै विवेकानन्द होननाय बिनि पिछने खायसे खायसे उद्देश्य दङ अ चिनि अ राजानि आमानि मानिनो दंथ खालामनाय जोंनो बिमुल खनजेनो अ जागा आगि महायखौनो गरै अ जागा महायखौनो हिस्टरि गरै आबहाय दंना आ जागा जों दिनै गांगे अ जागा नव शक्ति क्लाब होनगौ जेताबो चिनि कक बरफनि कक थाया खाजानि ताकुते बुक्तक जलिनान कक गरै अमो आ समय जे कुनु सिचुएशन जे कुनु परिस्थिति नङै फानो खलाय जाखना फाजाय बिसिरगो आगो नव शक्तिनो যদি মনো ডাইরেক্ট অনুবাদ খালাগে আংকে ফান কটাল কলাयो फान कताल है कबा आवन थाय ते काहाम जों खालागे आंके जानाय कारण जों जेहेतु जों चिनि समाजनो तिसानानै नाय दङ जों जेहेतु गुनो चिनि ककथाय चिनि देहानो जों बारगन नांगौ काजानि ताकुते बुकुकचक दिनै हाय जराव आं महाय कक सानन दंमोन दिया दंथंनि दिन जों दिनै अ क्लाबनो आं एप्रिशिएट खालायो बमनि दंना आं सेलुट खालायो दिनै किसुता बरमनो फानो बरमनि याकबाय तुमन बागै आं अरबनि लोगो लोगोनो आनि दुख नांगौ अ जागाव जदि आनि किसा आनि व्यक्तिनि থেকে कन्ट्री दंखांगे आं जदि बरम चारटा बातने आनि कांसा दंगै पांचटा बागै मांखांगे आं मो खासरां कामो फियाबा दिनै आबो हागे बरको सेबेबा आनो
जगाजग खालायलिया सार बा दारा बा गोखै बा फना बा होनो जाय जों खालायजानाय दङ नोंहा जागा कोनो कन्ट्रि खालायजा माला जब किसा होनो जाय जों मा माजाव वाइसा बिसेससो खालायलायगोना आनि बाय क्लाबनि बाय तालुगु गेसो बागै मालायगोना आबाया आपनो बखा माजन को क्रै नेक्स्ट टाइम नेक्स्ट इयर जों बहुत जों टुगेदार के जों रोजाय सिनि अ आमचानि दाखुक्तै बुकुक्तनो बाहायके गोबां सुबिदारि मोननाय जोंहाबो जायथकनाय आसो साइनो आनि ककनो सामनि किसा मुथाका जतननो हाय हाय हेपी दिवाली जतननो हामबाय खुलुमबाय